मा मोसाहैनांगौरा Dia đạp khay ơi chứ nào đi à? Chưa có khu biệt đẹp à? आइलांमुनि न'निफ्राय जों स्टार्ट खालामबाय आरो रायजोफोर आइलांमुनि न'निफ्राय माने जों ओंखारबाय आरो ना बैसागु मागिनो बिसमुरि जालायखोआव फुरा ग्रुप बाय ग्रुप दंखायो दामग्राया दंखाजोबो आरो रायजोफोर सन्दामा नायलांदो कमेन्ट खालामदो बैसागु अल एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड फेमिलिफोरनिसिम आबै आबौमोननिसिम आदा बारिमोननिसिम आरो रायजोफोर देनजारनिजा दामग्राखा जोंना चलो मिरगि जादों बैसागु रंजानाय माबायदि मोनदों हो
लागायबाय ना खेलनांगौनाव लागायबाय जों दा न'खर न'खर गासिनाव हाबजोबगोन दिनै मानिया मोसाखावजोबगोन जोङो दिनै सान्दुं गोसायावबाबो मानिया सान्दुंआ नायदो आयौ होबाय आदै नानिया लागो
हासुनाय माने नेयाबा उफाय गैया बिसोर मिथिबाय जौआ गोदैथारमोनलाय मादैना माबायदि आयौ बुरिया गोदै आयौ मादै संनाय नालिया बहा थांगोन नालिया ओइ नालि देन्जार आइबो देन्जार फै गोदाननि आहाबो बावदोंलै आं जौ लोङा बे जों दा दस्रा गामियाव बारलांबावसै आरोना औ मा गामि होनदों चन्द्रपारा आगान मोनथामल' बारनांगौ औ सासे बोरायनि खहाया जिबौ गोथैमोन आफाया जों दा दस्रा गामियाव हाबबावनांगौ सिखाफोर जेव गोनांल' हाबहैयो गामि नामानो जाहैबाय माबा बोरमा सिखाव औ दाना चन्द्रपारायाव हाबहैबावगोन आरोना सिखाफोर जेव गोनाङाव लागाव मोनसे गामि बार'खानाय नंला आरो बिसोरजों नायलाय होबोगासिनो लोब आरोना मोनसेबो गामि बार'खानाय नंला बिसोरजों दिनै 12 नं मनफुर गामियाव हाबसिगोनलाय आरोना 12 नं मनफुर गामि नोरै थांगोन जों दा लागाव
दामग्रा देग्राफ्रा थैजोबफिननायलाय हाला सिबायफोर फुंनिफ्रायनो सिथार जानाय ना नै दा 2टासो जाबाय आरो फुरा मेंग्लिजोब्बाय बिसिना जाग्रा होनो हानांसिगौ जोङो जाला आसला मेंग्लिजोब्बाय दामग्राया जौआनो जोंना लाबोलायबाय दा फिसिनाय गोदै गोदैल'खा आरोना मा मेंखोना माखो मेंबाय Nani Zaro. Ông xin lên, sao đây? Musa.
सोरबा खिनो फायखानायाव खिबानो जायो Lago nơi Denjar Agaya bejeni, agaya lajia, agaya bejeni, agaya laji jarang, lajia, orang sana, aku belaji jarang, aku belaji awal.